नोंना आगोलाव बेसेबां दङमोन किडनि स्ट'ना 29 दा कयदिन जाबाय मुलि जानाया मास मोनसे जासिगोन ना तो बेसेबाङाव फैबाय टेस्ट खालामदोंना नों 29 निफ्राय 14 फैबाय ना दे एकदम सियर खाना नोंनि रिपर्टआ सुखा दाख्लै माबानानै नायबाय ओमफ्राय जेनेबा खिनोसो एसे माबा दंबावो आरो बे अन्थाइ माबा जोबबासो हामगोन खोमा बे प्रब्लेमा मा दंबावगोन आगोलाव आरो मा माबा लिभार दुरबल ओमफ्राय किडनिया दुरबल जादोंमोन दा मा दंमोन दा जानानै एसे आराम मोनदों क्लियार जायाखै हासुनाया क्लियार जाबाय ना हासुनाया क्लियारानो दं खिनायाबो क्लियार मुलि जानानै नोंनाथ' लिभार ओमफ्राय किडनिबो एसे दङमोन ना नोंसोर मा जायगानि दाखालि माने फैदोंमोन आरो दे खिन्थादो नोंसोर माबादि मोनबाय बेमारा जानायनि जादोंमोन आं हार्टनि ओमफ्राय गेस्ट्रिकनि दा साननै जानानै मोजां मोनबाय रायलायनोबो हाया ओंखामबो जानो हाया आखाइबो दैखांनो हाया दा हाजोबबाय लासै लासैनो बेसेबां दिननि गेजेराव मास मोनसेनि गेजेराव पेरालाइस पेसेन्ट नालाय दाथ' आखाइया मोजां जाबाय रावा मोजां जाबाय रायलायनो हाबाय ना आगोलनावथ' थाबायनो हायाखैना दा थाबायनो हाबाय साबसिनाव फैबाय ना बहुत साबसिनाव फैबाय मास मोनसेबो जायाखै दाबो खयदिन जाबाय जानुवारिनि 11 तारिखआव जों बहाय फैदोंमोन नामा जानुवारिनि 6 नामा जानुवारि 19 दिन जाबाय 19 दिनबो जायाखै 18 दिन जाबाय जिखासे ना 18 दिनाव बे पेरालाइस पेसेन्टआ थाबायनो हाबाय ना खुलुमबाय रायजोफोर आं दिनै आरो सफैबाय एसके ब्लग ब्रादारनि चेनेलाव माने 8-9टा आइटेम गोदान फैबाय गोदान मुलि फैबाय तो बे मुलिखौ आं दिनै देखायगोन गासिबो देखायनो हाया कार्टुनाव दङ मोनथाम देखायगोन आं बे सनरिस बेबी केयार बेबीफोरनि थाखाय इन्दायफोरनि थाखाय बिराद मोजां मुलि फैबाय बे जाबाय इन्दायफोरनि स्मिथिरिस जि बाबुफोर इन्दायफोर गथ'फोर रायलायनो हाया स्मृति शक्ति गैया थाबायनो हाया बारा खोनाया बिराद मोजां बेसाननि थाखाय आरो ओमफ्राय बे फैबाय गोदान रुदानि थाखाय पेरालाइस पेसेन्टनि थाखाय स्पेशली बे मुलिजों पेरालाइस पेसेन्टआ सप्ताहनि 15 दिननि गेजेराव बिराद आराम मोनो ओमफ्राय थाबायनो हायो आंनाव प्रमाण मोनबाय प्रमाणा फैबाय आंनाव मोनसे भिडिअ दं 18 दिननि गेजेराव थाबायनो हाबाय बे मानसिया फैबाय दिनै आं बेनि भिडिअ बानायदों गोबाङानो लकेशनखौ आन्दायबाय थाहरो आंनाव सोंबाय थाहरो लकेशना एसे गोदाव सोराव जाबाय ना लकेशना जाबाय नोंना बेंटल गेटनि खोला नतुनपारा इलेक्ट्रिक अफिस बुंनांगौ नतुनपारा इलेक्ट्रिक अफिस कारेन्ट अफिस बे नतुनपारा कारेन्ट अफिसाव मोनबा आंखौ फन खालाम एकदम खाथि जायो आं क्लियारनि लामाखौ बुंगोन ससेल' जाखायो कारेन्ट अफिस मोनफैबायथाय दा लोगोफोर जायफोरा सारखौहाय लोगो लाफैनो गोसो सारा सुब्रान्त नान्दी होनो बेबायदिनो आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट खालामो गोबां मानसिफ्रानो मोजां जागासिनो दङ ओमफ्राय माखासे मानसिफ्रा कुइसन खालामो बांसिन जोंनि बर' मानसिफ्रा जायो नामा होननानै एक्चुअली आंना फलोवार्सफ्रा बांसिन बर' गोजा दा आं बर'नि भिडिअ बानायनाय हिसाबै साराबो बर'नि बुंनाय हिसाबैहाय जोंनि बांसिन मानसिफ्रा नुफैबाय एबा सारनिसिम मुलि लांफैनो हाबाय गोबाङानो मोजां जाबाय ओमफ्राय गोबां जाथिफ्राबो बेवहाय मुलि लांफैयो गोबां जाथि जनगोष्ठीफ्रानो लांफैयो ओमफ्राय आं केमेरा लानो एसे उसुबिदा मोनो माने गुबुनफोरखौहाय सोङाब्ला ने सार बोरै उसुबिदा रायजानो गिलायलाङो दा जोंनि मानसिब्लाथ' जों रायदावनाय हिसाबैहाय जों माने जस मोनसिनो आरो रायलायो हिसाबैहाय भिडिअ बानाय जायो ओमफ्राय फ्रायहिन कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनानै लोगो लाफैनो हागोन आरो मोनसे खोथा बे मास मोनसेनि गेजेराव मोनथाम रिजाल्ट फैबाय गथ' मोननायनि फैनो हायाखै दाबो बेबिया मास मोनसे जायाखै मास मोनसेनि उनाव बेबि लानानै फैगोन बिसोर आं भिडिअ बानायगोन बेखौ हरगोन आं खिन्थु दा मोनबाय मास मोनसे जायाखै आरोखि
साथाम मोनबाय अ आच्छा निश्चय खोनाबाय जायफोरा गथ' मोनाखै भाग्य गोनां माने साथाम मानसिया मोनबाय आरो 7 बोसोर 8 बोसोरनि केस आच्छा गोजोनथाव खौरां दा सारानो निश्चय होनखादों भिडिअ हरगोन माने गथ'खौ लानानै फैगोन होननानै नेनानै था लोगो मोननो हागौ नोंथांमोना भिडिअआवनो ने